Hello guys, welcome back to my MK YouTube channel. Ompay guys, mane dinini vlog jagan mane ang gitar nahin nagiदों आरो ना गिटार मोनसे सेकेन्ड हेन्डसो जागोन गाइस आंनो माने गिटार मोनसे नांगौ जानानै दं माने दा बेनिखायनो सासे मानसिया माने गिटार फानगोन होनदों आरो ना ओमफ्राय बेखौनो दा आं माने नायहैनो नागिरदों आरो माबायदि कन्डिसना बांद्राय गोबावनिथ' नङा होनदों ओमफ्राय बे माबाया गिटारा माने आदा जास्टिसनि माने माबायाव दं आरो स्टुडिअआव दा नोंथांमोनखौ आं आदा जास्टिसखौबो देखायगोन बिनि स्टुडिअखौबो देखायगोन ओमफ्राय आं दा माने सासे लोगोखौ माने नेफैदों आरो ना बिसानि न'नि लांगोनायाव ओमफ्राय बे दा दुगैदोंसो ना माजोंथाय ओंखारगासिनो दं मानसियाथ' ओमफ्राय बेखौ लाफानानै माने थांसै आरो स्टुडिअआव स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम जाबाय होनबा ना नोंथाङा ओंखारखांबायानो दंखलाव मा खालामदोंमोन दानिलाय आथिं सुदोंमोन ओमफ्राय जाबाय आरोना जों थांबाय थानोसै रेडि जासिगोन नामा नोङो बेसेबां गोबाव जागोन आंनाथ' एयारटेला बहुद गोबाव जाबाय खमसे खम 3 माससो जानोसै नामाथाय किपेडआ गैया थांबाय थानोसै गाइस सफैबाय गाइस ओमफ्राय जों माने स्टुडिअ सिङाव हाबलांसै आदाया दंना गैया नायनोसै जोङो फैबाय थादो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बेलाय ब्लग बानायदों नामा आदाया मालाय माने स्टुडिअ खाथियावनो मोनसे रेस्टुरेन्ट खुलिदों आरोना बिसोरो ग्रुप लोगो नांनानै ओमफ्राय दा खावसे माने जाफ्रामबायानो आरो बारा गोबाव लानाय नंला होनदों बिसोरो माने हम डिलिभारिबो खालामगोन बिसोरो माखासे जानाय खाजाफोरखौ आरो अर्डार होयोबा मोजां William Bay आं जेबो रोङा आरोना गाइस ओमफ्राय आं आदा जास्टिसजोंसो माने सिखायजागोन आरोना एबार बेखौ लानाय जाबाथाय आरो ओमफ्राय दाम दर खिन्थु दाबो मोजां जायाखै आरोना फिक्सनो बेखौ फानग्राया माने आदा जास्टिस नङा आरो माने बेनाव क्लास लाफैग्रा माने सासे गथ'निसो आरो बियो ओमफ्राय दा बेयो गंसे गोदान लाफिनबाय होनदों बेबो बारा गोबाव जायाखै होनदों 1.5 माससोल' जादों होनदों ओमफ्राय दा बे गोदान गंसे लाफिनबाय होनदों ओमफ्राय आं सानसुमबाय आरो दा सेकेन्ड हेन्ड बायनो गाइस माने आङो जेबो रोङा आरोना ओरैनो जास्ट थुलाबायनानै माने हमलाबायनायसो गान सुरजोंबो मिलायाखै बायदि मोनदां ओमफ्राय आं माने लानायथ' लागोन आरोना दामफ्रा मिलायोबा मोजांनो ओमफ्राय आं बे गिटारखौ लानायनि मेन उद्देश्यआनो जादों माने आङो एबार इउटिउबाव आंनि चेनेलाव माने आङो गान खननानै नागारबाय थागोन आरोना माखासे कभार संफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था बेबायदिनो
पसन्दखौथ' आं खालामबाय ओमफ्राय पसन्द जाबाय आं गाइस ओमफ्राय दा बिथांनो बे गिटार मालिकनो माने फन हरदोंमोन बेना माने फन गैया ना मा होनदों ओमफ्राय अबेबा थांदोंनो आरोना न'निफ्राय दा फैबासो माने मोनसिगोन आं दा न'आव थांसै ओमफ्राय दाम दरफ्रा मिलायोबा आं गाबोन लांफैफिनसै आरोना गाइस थांबाय थानोसै जोङो माने नायनायाथ' जाबाय आरोना पसन्दखौथ' जाबाय आङो दा दाम दरासो माबोरै जायो आरो ओमफ्राय नै आदामोननि रेस्टुरेन्ट गोदान एकदमबारे नै होमबा नोङो बे दा फन हरबा माबादो थांबाय थानोसै गाइस माने दा खबर हरनोसै नो आदाया ओमफ्राय बेखौ माने आंनाव कल खालामहैनो आरोना स' आंबो भिडिअखौ बेयावनो दोनसै गाइस बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन